गिबियावनो आङो बे जोंनि जि बादायग्रा फोथार बेनिफ्रायनो आङो जोंनि खायजामाथिबासि लोगोसे जोंनि गासै बिटिसि बासिजों लोगोसे आसामनि थागिबिफोरखौ गोदान बोसोर रंजालि बैसागुनि आंनि गाहाम अनसायनायखौ आं जासिहरदों। फैबाय थानाय गोदान बोसोरा जाहाथे जों बयनिबो थाखाय मोजां जायो। गामाखालि बोसोरनि बायदि देग्लायबो बेवहाय खायजामाथियाव खोब गाजा गोमजायै रंजालि बैसागुखौ दुलाराय खायजामाथि रंजालि बैसागु खुंथाय आफादा खुंदों आरो बेवहाय खोब साखाथि फाखाथि मैखोम बैसागुखौ जाग्रा बर' एरिया हिसाबै खोब मोजां बैसागु जायो आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि हारिमु फोथांनानै लाखिनायाव गोदोनिफ्राय बाहागो लाबोगासिनो दङ आरो दिनैसिमबो दङ आरो बे खुंथाय आफादनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलाव जोंनि लाइमोनफोर आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौबो जों हारिमुखौ बाहागो लाहोनानै बर' हारिमुनि जिखिनि जोंनि आयदाफोर दङ बेफोरखौ फोथांना लाखिनायाव बे ओनसोलनिफ्राय दिनैसिम बिहोमा होबोगासिनो दङ। आं बेखौनो खावलायो जे जोंथ' हारिमुखौ लाखिथारनांगोन, मानो होनोब्ला दिनै बर' हारि हिसाबै जोङो हारिमुनि गेजेरजोंनो सिनायजायो आरो बैसागुआ जोंना मोनसे फोरबोल' नङा, बे फोरबोजों लोगोसे बेवहाय हारिमुफ्रा हाबनानै दंजोबो। जोङो जागायजेननायनिफ्राय मोसौ थुखैनायनिफ्राय आराम्भ खालामनानै जोङो जायखौ जोङो गोदान बोसोर होनो मानसि बैसागु, बिनि उनावहाय साननै सानथामहालागै गासिबो दिनफ्राव जिहेथु बेवहाय जोंनि हारिमुफ्रा हाबनानै दङ, ओंखायनो जों बैसागुखौ जों गोदोआव जेरै खुंदों देग्लायबो खुंनांगौ। खुंनानै जों जोंनि जि हारिमु बेखौ जों हमथालांनांगौ आरो जोंनि जायफोर दैदेनगिरिफोर जों जेसेबां हायो जोंनि उन्दै उन्दै गथ'साफोरनो जोङो मोनसे आबहावा सृष्टि खालामनानै होनांगौ, जाहाथे बे आबहावानि गेजेरजों जों जाहाथे हारिमुखौ अरायसम हमथानानै लाखिनो हायो आरो बेनि गेजेरजोंनो जोङो बर' हारिखौ माने जों मोनसे गेरेमसा हारि हिसाबै अरायसम सिनाखि होबाय थानो हायो आरो। जोंनि बे ओनसोलाव रंजालि बैसागु बोथोरखौ गमामायैनो 1966 मायथाइयावनो बे ओनसोलाव खुंदों। दायो जोंहा खुंगा 5-स्निथि बे सोलिगासिनो दङ। दासिम 5-स्निथि खुंगा जोङो बैसागुखौ खुंफुंनो हाबाय। बिनि आगोल जोंनि ओनसोलाव गामि गामि बिदिनो न'खर न'खरफ्राव बैसागु फालियोमोन आरो गामि ओनसोलनि माखासे लोंनाय जानाय बेफोरखौ सोदांनो थाखायनो, बे लोंनाय जानायनिफ्राय एसे जोंनि समाजखौ बासायनो थाखायनो जोङो जौसांथिलियाव बैसागुखौ लाबोनानै नैबे जोंनि खाजामाथि दुलाराय बैसागु खुंग्रा आफादाव जौसां लाबोनानै दाब दाब गामिनिफ्राय दोलो लिंहरनानै बेवहाय बादायनाय मोनसे आयदा जों सोसनदों। जोङो थांनाय बोसोरफ्राव जोङो बोसोरथामहालागै जोङो बिदि बादाय आयदा लायोमोन। नाथाय गेजेराव माखासे रांखावरिनि जेंनायाव गोग्लैनानै जों बे गोलाव बेबायदि लाबोनो हायाखै। बोसोरब्रै बोसोरबासोनि सिगांनिफ्राय जोङो साननैनि हाबाफारि लानानै दुलाराय खाजामाथि रंजालि बैसागु खुंग्रा आफादा बैसागुखौ खुंफुंदों, बैसागुखौ फालिबोदों। मैयानि समाव जोङो माखासे मोनद' बादाय आयदाफोरखौ खुंदों। बेवहाय दङमोन जोंहा सिख्लाफोरनि मोसानाय बादायनाय, बिनि उनाव दंमोन गथ'फोरनि मोसानाय बादायनाय, बिनि उनाव दंमोन बुरिफोरनि मोसानाय बादायनाय, बिनि उनाव दङमोन बोराइ हान्जानि मोसानाय बादायनाय, बिनि उनाव दङमोन सेंग्रा सिख्ला मोसानाय बादायनाय। गासै जों मोनद' बादायनाय मैया जों बेखौ खुंफुंबाय। दिनै जोंहा जोबथा सान, बे जोबथा सानाव दिनै जों बारदै सिख्ला बादायनाय आयदा बेखौ दिनै बेयाव खुंदों। बारदै सिख्ला बादायनाय आयदाया जोबनानै जोंहा दा नैबे बेवहाय मोन 11 गामिया बाहागो लादों, बेखौ बुङो जों गेवलां मोसानाय। खेबसेयालागैनो बेवहाय मोन 11था गामिया बेयाव बाहागो लानानै दिनै गेवलां मोसानाय बादायनाय जों बेखौ दिनैहाय बेवहाय खुंफुंदों बा बे हाबाया सोलिगासिनो दङ। गिबियावनो आङो निउस बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोदान रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिग्रोबाय। आङो बेयाव दिनै नुनानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों, माने गोसो गोरबोखौनो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों बेयाव ग्रोम ग्रोम जोंनि बर' माहारिनि मोसानायखौ नुनानै। बेनिखायनो आङो सानदों फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदिनो आरो बिनिख्रुइ साबसिन नैबे रंजालि फोरबोखौ जोंनि आइ आफा रायजो राजा बिदा फंबायमोना आरो अनसायबावगोन आरो फालिबावगोन, आं बेखौ मिजिंथिबाय। आरो जोंनि सारा बर' रायजो राजाफोरखौनो जोंनि नैबे रंजालि फोरबो खुंथायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बर'फोरनि गेजेराव अनलायनाय, सहायलायनाय, खौसेथिया जोंनि गेजेराव सोमजियो आरो इसोरनि अननायाव नैबे गोदान बोसोरनि नैबे मिजिंजों जाहाथे
खौसेयै थांनानै थानो हायो बेखौनो आङो मेसेज होनाय जाबाय। गोजोन्थों।